ช่องขากาซินีที่นามันจะก็บุญคนเช่ไม่ประมันจันนักเดิงไม่ก็ฮัลโหลลูกฟ้าสิ่งที่บิ๊กเซลล์ทำกูบอกเลยวันนี้จะไปไปที่นี่บีดวนใจไปซึ่งน้าเลสพีนักเดิมมาได้มันอัมพระไปเสด็จเกสต์เฮาส์นี่พระพี่นักเดิมแบงก์โลร์เกสต์เฮาส์นี่พระอัมพระซึ่งน้าจะเนี่ยอาลาสเป็นพี่นักเดิมซึ่งคนไหนถึงเขาไปเสด็จดิ้งขี้ไปที่นั่นมันยันนั่นเลยหัวใจยังใครนั่นจะนอนหลังเป็นพี่ดังอะไรตัวนึงทั้งมันน่า interesting แบบวิดีโอคนจะสนใจไปทัดเด้อ let's go วิดีโอสตาร์ทกันเลยไปลูกฟ้าเนยด่าเชื่อละมันเลยนะเนี่ยทางบ้านตรงมันอะไรนะอัมพระจากฟังใครเนี่ยบริบาลดังโมเบลบริบาลดังโลกสว่างใครเนี่ยแต่เบอร์3 คาแรคเตอร์นะใครเนี่ยเลยจะน่าจะให้บอลโลให้บอลโลये हमारा नया दोस्त है अभी है आगे देखो हमारे घर पे फाइनली इसका नाम है दिव्या nó जा có buồn con che mày bữa mình chán này đừng mày có trên này mày bữa mình chán này đấy hả biết mày bữa khô lạp đấy vậy bây giờ là cái sau này mà đi mưa nà đừng nàวันนั้นtrên này mày bữa lạp đừng phải chừng cho có buồn con che mình chán này đừng mày bữa sao vậy bây giờ này nó cái fan nữa ta giờ này nó cái fan nè nữaนี่ไฟนั่นเลยมันพีไปจังเนาะแล้วก็มันพีไปจังแล้วก็ผมเนอะลงคาดุมเนอะอันไปเนอะก็จัดสลิกาจังหนามาดีอ่ะเอ็กซ์มาเร่มาว่าท่าสวยจริงท่าจริงชาจานลูกกี่ท่านั้นเอ็กซ์มาพิจารณาไปแต่เนอะก็ว่าข่าวเรื่องจบกันเนอะวันไทยกัดชูกัดจิบหลังจิบกันจามหลังจิบกันค่อยไปจะกับมันยังอายุhari besar baik giờ nó ơi na say cả xin na say bộ cái xin ơi chừng nào đi à hay bolo nụ bay hay em thấy mấy thằng say cả xin đi về xa khởi đi về mấy thằng chừng nào chừng sống sướng thấy chú cô đã chừng hẳn không bay hẳn bố là này không trả cái lực của là xả tham dân lực phèn xô nhẹ Anggrani, bisa ikut. Mana macam bodoh family dong aja, ada. Tapi kenal lego jenenge, mana Bangalore, bodohnya cash house aja jenenge, punya bisa kok lego punya jenenge. Ya, bisa kok jeng lego mana lego sih, पैसा गुनी सोमोन्दै माने एसे माने बिदाय एसे रंजानाय बोथोर हिसाबै जों माने बिसोरखौ मान बावलां साजाराखै मानो होनबा जों आसामावथ' जोंनि बड'लेण्डआव थांनो हाला माने जों दा बे मोनदा डिस्ट्रिक्ट होननाय बे आंग्रा होननाय जायगायावनो दिनै बिदा एबा बिब'फोर जानाय बायदि सोमोन्दो दं दा जों बिसोरखौनो जोंनि आंगोनि बायदि साननानै बैसागु बोथोरनि सोमोन्दै माने एसे मान बावलांनो सानदों आरोखि जोङो दा जोङो बे स्पर्टसिं होननाय दिनै आर'नाइजोंहाय बेखौ बरायनो सानदों दिनै गामसा आर'नाइजों Thank you. Welcome, Mr. Samili Brahmo from Bangalore Bodoland Guest House. Dan next house जों बरायगोन आब' बिना बसुमतारीखौ गांसे दख'ना ब्लाउस फास्राजों जों आब'खौ बरायगोन दा एसे सामिलि ब्रह्मखौ बेखौ गथायनो खावलायनाय जाबाय बुरबकेन गोजोन थाबाय एसे सामिलि ब्रह्म मा बसुमतारीया दा जोंनि बे फंबाय सुकुरसिनिहाय माने बैसागु नामहाय मोनसे आर'नाइ मान बावनो माने आखायाव लादों दा बिनानाव अमाया गानो
गासिबो बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्रायसो मिसेस कुमारानि बसुमतारिया दा आब'नो गांसे गस्ला माने मान बावनो सानदों बैसागु नालाय दा आब'आ आजावना लाबानो जाबाय जोंनि बर' माहारि गेजेराव रावबो हिन्जाव माहारिया माने जेसिबि सालायफेरा माने जेसिबि वर्क खालामनो थाखाय बेसेबां मेहनत नांगौ एबा बेसेबां साननो गोनां बेसेबां खस्थ' दा जोंनि बे बेंगल बायदि जायगायाव थाफैनानै सासे जोंनि बर' फिसायानो दा जेसिबि सालायो एबा जेसिबिनि माने बेसेबां माने प्रसेस दं बेखौ बाहायनो हायो आरोखि मिसेस सन्ध्या बसुमतारी होननाया बिथाङा दा जोंनिफ्राय बेंगलनि एरियानिफ्राय मन्दिया डिस्ट्रिक्टआव थानानै मिसेस माने सन्ध्या बसुमतारीया माने जेसिबिनि वार्क खालायो आरोखि दा बिथाङा माने जेसिबिया मा रोखोमनि एबा जेसिबि सालायनाया मा सिस्टेमनि बेखौ बिथाङा मोजां मिथिजोबो आरोखि दा जों बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय फैनानै बे मिसेस सन्ध्या बसुमतारीखौ जोङो माने बैसागु नामै एसे माने अखाजों मान बावनो जों गोसो जादों आरोखि दा मिसेस कुमार बसुमतारीया बेनोहाय मा होनो गोसो होबानो जाबाय थालिया मोसानायावहाय एकदम एक नाम्बार दा माने बिब'नोबो जों मोनसे मान बावनो सानदों बेखौ दा सोलिगोन कुमार बसुमतारीया हैनो हासिगोन आरोखि मिसेस सामिलि ब्रह्मआ बिब' बिनानाव सनिया सानिनाय मोनसे बैसागु नामै माने दख'ना गिफ्ट होनो सानदों आरोखि दा मिसेस सामिलिया होफैनो हासिगोन बिनानाव सनिया सानिफोरनिफ्राय माने गेस्ट हाउसनिफ्राय दिनै सफैनाय जाबाय आरो दिनै लास्ट बैसागु माने जोंना माने बेहाय खामानि टाइम गैया नालाय ओंखायनो दिनै लास्ट बैसागु खालामनाय जाबाय नङाब्ला जोङो बै बांलानि 15 तारिखआवसो लास्ट बैसागुमोन आरो दिनै जोंनि बिनानावमोन फैदों बाजैमोन फैदों आदामोन फैदों फंबायमोन फैदों ज' फैजोबदों जोंनि बे गिगार्ल्स फेमिलिखौ नायनो आरो बेजों लोगोसे जोंनो दिनै फिसाजोफोरनो बा जोंनो गासिबो मान बावफैदों दख'ना ओरै आर'नाइ होफैदों बैसागुनि नामाव लास्ट बैसागुनि नामाव बिसोरो आदामोन बाजैमोन फैनानै बिनानावमोन फैदों जोंना फंबायमोन फैदों आरो नै दंबावो बिनिनो दरथार फैफादों फिसाजो गोजोननाय मोनदों बिसोर फैनानै मानो होनना बुङोब्ला जों खना खनला थाबाबो बर'जों बर' फैलायनांगौ आरो फैनायानो जिउ देरसिन आरो सिनायथियानो देरसिनानो जोंनि बयनिख्रुइ देरसिन दा बेखायनो बिसोरो जोंनाव फैनाय जादों नायनो मोखां नायलायनायलाय एसे बैसागुनि इन्टारेस्ट खालामनानै फैनाय जादों आरो बेखौनो बुंनानै आङो बेयाव बुंनानै फोजोबनाय जाबाय नै नाया लांनो थाखाय फोरानखाबाय जोंनावनो जों दा दिंखिया खानो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय ना हमनो ओमफ्राय दिंखिया थास' गासिबो लांनो ओमफ्राय जों दा बाइकजों थांगोन मादैजों आंजों जों दा दिंखिया बारियाव फैबाय नै मादै सासे खाबावबाय मोखांखौ दिन्थिया लोगोफोर दिंखियाखौ खाखांबाय ओमफ्राय दस्रा जायगायाव फैबाय फाइनालि मादैया नै खाबावबाय आरोबाव फाइनालि मोनफैबाय नै लोगोफोर मुथासे मोनबाय आं लोगोफोर आदे थास' बिसं खागासिनो जोंना मान हिन्जाव बायदि ओइ थास'आ लोगोफोर जा बुरजा खा माइ गड ओमफ्राय सिङाव नै मानसिया सिङाव दङ सोरदो बियो मनासेखाबाय दिंखियाया जोंना मादैमोना गासिबो खाजोब्बाय ओमफ्राय दा ना लायनो थांबाय मादैमोना हनै नुफुरा मानसिफोरखौ दाहाय आंथ' थाङासै ना लायनायाव नाथाय दाहाय नाखौ दिन्थिनोसै थास' बिसं खाबावबाय माबाजोबदो जोंहा ना मोनलायबायलै औ साला नै मोनसै गिदिरखौ हमनो
cứ thật đời Ba không mình không mở men. Ba không mình không mở men. Pami. जोंना दा बिसोर थांसिगोन नै गासिबो रेडि जाजोबखाबाय ओइ ना गोराना जोंना सेलायलायगासिनो मादैमोना आयै नोंसा माखौ जानांगौ आलासिफ्रा थांसिगोन फाइनालि जोंना आजायाबो थांसिगोन आजौ जोंना थांसिगोन ने आजाया Thằng xe, ê, ba hay gì không? Bye. 자 바이 Bye thế này nhé. 바이 जोंना मादैमोन जों ओमफ्राय हारसिं जाफिनसिगोनलै नै गारियाव फैबाय मोनाबिलि जागुलायबाय मोनालांसिगोन मादैमोना थांबाय नै लोंना थांबाय